Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननो खोन्थाहैगोन आं माबेयाव इनस्टिट्यूटआव क्लास लागासिनो दोङो, मा क्लास लागासिनो दोङो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो। इनस्टिट्यूटआ जोंनि गुवाहाटी क्लाबावनो दङ। ओमफ्राय दा नोंथांमोननो खिन्थाहैगोन कासारिनिफ्राय बारा गोजान नङा आरोना गुवाहाटी क्लाबा, थाबायना थांबाबो हायो। ओमफ्राय आंना दा लोगो गैयाना, ओमफ्राय हारसिं माबायदि थाबायना थांनो, बेखायनो आरो गारिजों थाङो जोङो। आं रेडि जाखाबाय, बारा टाइम नाङा आङो रेडि जानो, मानोना सिम्पोल नाङो एसां देलायबाय थाया आरोना। बारा स्टाइलबो खालामनो रोंसोयालै आं, खानायफोरखौ नायसननानै खालामना लादो। हाय भगबान, भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना, आं खोन्थिलांबाय थागोन जोंनि इनस्टिट्यूटखौ। दायो थांनोसै आं। मास्क गानाबा मोजां नाङा आं मोनामनायफोर खोन्थानाया। गुवाहाटीयाव जा मोनामखायोना जागाफोरा खायसे खायसेयाव। न'खौ ताला मारि लांनांगोन, मानोना न'आव रावबो गैया, आं हारसिंसो थायो नालाय। लाइनखौ मोरबाय, बेखौ मारिनानै थांनोसै। दायो थांगासिनो, सान्दुंआ जि गोमो गोमो होनदो। जाखाबाय। गुवाहाटी क्लाब मोनबाय, दायो ससे थाबायना थांसै बेखिनियाव ओंखारनानै। गाखोगासिनो मोनसिगोन। Ih, bapak deh. Steno class kori কেনে লাগিছে? বহুত ভাল লাগিছে steno class kori। মোৰ বহুত ভাল লাগিছে। অলপমান গান পাইছো। steno class kori কেনে লাগিছে? মজা। কি করছা? তুমিটা মনে হয় কি হচ্ছে গো? সেটা কি হবে কি করতেছি? হেডু করে দিন না। ছানি বাহাইলে ইয়া লাগা দেব। তুমিটা ভিডিও করে না।
जायो बरिया साइजनि लायो नोंगो नंगौब्रा Manisha Navy bro আমার ম্যাডাম তো চাও কেমন টিপি আছে ও বাপারে ও তামাম তামাম স্পিড হয় তার বাপারে কবাই না লাগে একদমবারে রবটও নোৱাৰিব Pasta जालायलायबाय नाय जोंनिया दिनै रावबो गैला थांजोब्बाय लोगोफोरा गारनानै सदायजों दासो थांनांगौ आरो बेनो खासेया जि गोसो नुयो जि गोसो नुयो इमान गोसो नङा दे आङो रबे सोरबा गाखोनोब्ला फैबानो जाबाय सदानि आं एसे लेट जाबोबाय मानो होनोबा जोंना क्लासा एक्सट्रा जादोंमोन आरोना बेलेग ओमफ्राय मा होनो कम्पिउटारखौबो टाइपिं खालामबाय एसे बेयावनो गोबाव जाबोबाय नैबे नेहरू पार्क एसे लेट जाबोबाय दिनै मोनाबाय खिन्थु मबाइलाव एसेबां मोनानाय बायदि नुवाखै आरोना खिन्थु मोनाबाय 36 जाबाय हारसिंदो बोरैबा नाङो मोजां नाङा आरो हारसिं थाबायना फैनो दासो मोनफैबाय आङो रुमाव मोनालायदै नैथिं रुम आंना देनजारखालै खोनथिजाया आलु पियाज लाबोबाय बेनिफ्राय जानायखौथ' बावगारखानो हायालै बावखायो आं जानायखौ आं लानाय क्लासनि बिजाबखौ नोंथांमोननो देखायनि आरोना ओमफ्राय बिजाबा शर्ट हेन्ड सेन्सिटिभ लानो नालाय मोजां मोनदों बिजाबा फिसा जानो हागौ नाथाय डेन्जार गोरा खालि माने हानायफोरा एसेबां गोरा मोना आरोना ओमफ्राय आंनि थाखाय आं जोबोद गोरा मोनदों आरो ओमफ्राय मा होनो बेलेग लेंगुवेज ना स' बेखायनो आरो नै आखरा बिदि आखरा बेबायदि आरो नै बेखौ लिरनांगौ बेयाव मा दोङो बेखौ जेनेबा नैदि माबादो लिरनांगोन एसे गोरायानो आरोना आंनि थाखायथ' गोरायानो मानोना आं हाया नालाय बेखायनो आरो एसे गोरा मोनदो ओमफ्राय थेवबो क्लास लाना मोजां नांदो मोजां नांनाया ओमफ्राय मा होनो माबेबा टाइमाव बुजिनो नागिरा एसां आङो नै बेफोरो मा होननानै बुङो आखरा बेबायदि जायो आरो ओमफ्राय ग्रेम लिरनो हायो आरो बेखौ लिरदों पिगमेन्ट र' नोंथांमोननो खोन्थिनो आङो बेथाङा लिरदों बेखौ आंनि थाखाय एसे गोरा जादों आरोना क्लासआ रावनिबो थाखाय एसेबां गोरा जायाखैब्लाबो आंथ' फरायनाया एसेबां मोजां नंखाया नालाय स' ओमफ्राय मा होनो बेखौ बेलेग लेंगुवेज फोरोंनाय माने सोलोंनाय जादों आरोना बियो
माने बिदि मोनफेराखै नालाय ओमफ्राय मा होनो ओरैनोथ' क्लासखौ लानोलाय मोजां नांदों ओमफ्राय मा होनो बेखौ गोसोआव थानो नागिरा गोसोआव थानो नागिरा आंना गोसोआव थानाय मेलेमा बाहाय खम दोङो ना आरो दसेनो बावगारफिननो नागिरो ओमफ्राय बिदिनो मोजां नांदों नालाय ओमफ्राय लाबाय थादो क्लासखौ ओमफ्राय जोबसिगोन बोसोरसे जायो आरोना ओमफ्राय कर्सआ फ्रियावनो ओमफ्राय फ्रि माने बेखौ गभर्नमेन्टनिफ्रायनो होनाय जायो आरो ओमफ्राय माने जाय बिथांमोना गोसो बिसोरो लानो हागोन आरो ना बे कर्सखौ ओमफ्राय बेलेगबो दोङो आरो ना मा होनो शर्ट हेन्डनिबो ओमफ्राय बेलेग मा होनो स्टेन'ग्राफारनि हार्डवेर माबा दोंसै आरो आं एसेबां मोनथियाबो आरो ओमफ्राय बेयाव कर्सफोरा फ्रियावनो फैयो गभर्नमेन्टनिफ्राय फैयो ओमफ्राय नोंथांमोना गोसोब्ला लानो हायो आरो क्लास बेयाव लाफैनो हायो मा होनो गुवाहाटि क्लाब सिलबावखिरियाव दङ आरो ओमफ्राय नोंथांमोना गोसोब्ला लाफैबानो जाबाय ओमफ्राय कर्सआ एसे मा होनो आङो गोबावसो मोनदों नालाय ओमफ्राय मा होनो बारा एसेबां बुजिस्लाबाखैमोन अनलाइन लादोंमोन अनलाइन माने कर'नानि टाइमावनो जादोंमोन आरोना ओमफ्राय कर'नानि थाखाय मा होनो इनस्टिटिउटआ बन्द थादोंमोन बन्द थानायनि थाखाय अनलाइन मबाइलाव खालामबाय थादोंमोन ओमफ्राय मबाइलाव खालामनाय नेटनि थाखाय एसेबां बारा मोजां जायाखैमोन आरोना मालाबा नेट मोनो मालाबा नेट मोना मालाबा नांथाना होयो मालाबा मायबा दा इनस्टिटिउटआव फैनानै एसे बुजिदों आरोना ओमफ्राय अब्लाबो आरो माने आं एसे उनावसो लादोंमोन नालाय क्लासखौ ओमफ्राय दा बिसोरो पुरानाफोरजोंनो समान थांफानो गोनां जादों नालाय ओमफ्राय बिसोरा मालाय हायो ओमफ्राय आं हाया बिदि जालांबाय आरो ओमफ्राय अब्लाबोथ' नाजादोंना फरायनायखौ ओमफ्राय नाजाबाबो आरो ओमफ्राय बारा गोसोआव थानो नागिरा आं फरायनोनो पास जानाय जाबाय गोसोआवनो थानो नागिरा आंनो एकदमबारे मेलेमानो एसे खम दोङो खोमा अब्लाबो आरो मोजां नांदो फोरोंनायफोरखौ मेममोननि फोरोंनायफोरखौ मोजां नांदो फरायनायखौ मोजां नांदो लोगोफोरखौ मोजां नांदो इनस्टिटिउटआव थांनो मोजां नांदो अब्लाबो माने कमप्लिट खालामथारनोसै आरो ओमफ्राय दा गोदान फैबाय थायो नोंथांमोना मा होनो गोसोब्ला लानो हागोन आरोना नोंथांमोना माबोरै मोनखो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंब्ला अननानै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम ओमफ्राय मानो सोरबाफोर लानो गोसो दङब्ला मानो खोन्थाहर कमेन्टआव जाय लानो गोसो भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ बाय बाय